Fighting ke Franchong norok no tini phunuknai je Bahai ke जों Airtel SIM tong hangakai Bahai ke call history जों tiklainai takrom di Nono Kebo khorokas call khaiga hangakai call details जों orono gedi basini je calling go hinpano nung je date pogui thangka hangke bo date to ano call khaiga ba kono karone fraud pano khaiga ba no domki phone rikha ke phone number ang save khaijak liya কোনো কারণে মিস্টেক গই নং মোবাইল নাম্বার ন ডিলিট খাইজাক গই থাঙ্কা মানে যে কক খাইমানি कक सामानि बा कल खाइमानि जों Bahai के कल डिटेल्स टिक्लायनाय आबानि बागै जों एयारटेल एप्लिकेशनाव थांगै जों आबानो प्रसेस जों खायनो हंगाखाय जों अरबो जों खाइमिया तांगै नायदि अ जागा ननो फुन कल मेनेजर जों थाका हंगाय अ जा कल हिस्ट्री थाका हंगाय कोनो गरै इके जों तामा खायना बानि बागै जों मेसेज मा थानाय मेसेज थांमानिया गलो न काया जागाव सैदि Bahai के जेता 121 नै कस्टमर केयर नम्बर सैदि इके आं Bahai के खलाइमानि नक नुगि तंखना हंगाय नायदि जागा जों सैनाय एप्रिल नि कायसा मेसेज सैनाय APR ओंखाय इरिनाय BILL स्पेस रिविनाय ब माननि नों टिक्लायनाय ताग्रम दि फेब्रुवारि मान ओंखाय फेब्रुवारि मान्थ ओंखाय आबानि यागल हंगाखाय नि जेता जीमेल आईडी न ब अ जागाव नों सैरिदि जेन नि जीमेल थांगा हंगाखाय नों पासवर्ड बायखे खुलुक माने पासवर्ड ताम आबो वांग न सावैरिबानो इके ताक Bahai के न जों मेसेज सेन्ड खालायनाय मेसेज सेन्ड खालायनाय दि मेसेज सेन्ड खायमानि लगे न इको फायगा हंगाय जों ताक ताम खायनाय सिनि जीमेल जों हाबनाय जीमेल हाबका हंगाखाय इको नक नुबि माखना एप्रिल नि बिल इनके अ जागाव नायदि कायनि तंगो तांगै हिंके आं तिनि कायनि नायखे नंनो फुंनो बगि वाइसा आं सागबाय थांवाइसा नायखे अबके बार्ता 30 फाइमानि इनके अबो हंके 7:45 ताबो बाजि दङ हंका आं PDF न ओपन खायनाय PDF न ओपन खायना बागै ताम बुङा खायनाय हिंके PDF न ओपन खायना बागै नि जेता डेट अफ बार्थ जे नों बुफुरु आचाय 2001 1985 के 1985 95 95 इनके आबानि यागल नि मोबाइल नम्बर नि लास्ट 4 डिजिट नम्बर डेट अफ बार्थ 4 डिजिट मोबाइल नम्बर 4 डिजिट Bahai के 8 डिजिट नम्बर नांनाय इनका आं अरवा आनि डेट अफ बार्थ न फिल खालायनाय ते मोबाइल नम्बर आनि लास्ट नि आफोनो आं फिल खालायनाय आनि मोबाइल नम्बर लास्ट नि 5892 इनके सबमिट खायनाय इनके नरक फैंस अ जगा नरक नुगिमान खाना अ जगा आनि बुमुं ते इनवॉइस नम्बर मोबाइल नम्बर मान इनके फेब्रुवारि 2025 इनके जगा खबांमा ब तारिख टाइम ते कल बुफुरु बानो कल खायका ब तारिख कल खायका सामनि नम्बर Bahai जतन नाय मनो बुसुक सेकेन्ड कल खायका आबो जतन नंगरव कल डिटेल्स टिक्लाय नाय मनो गाइस नरक साइमान खाना जे Bahai के जों कल हिस्ट्री चेक खालाय Airtel SIM नि गै इगेन रक अबनो तंगनो साजा खांगा काय आं नेक्स्ट भिडियो नक तुइ फाइनाय नंनि बाकै जे जियो SIM नि Bahai के कल डिटेल्स चेक खालायनाय गेटिनि बाया सुक न रक भिडियो मानचाक शेयर खालायनि नंग फ्रेन्ड जों थानिबो नक भिडियो चाचाके लाइक कमेन्ट खालायनि तापरि चेनेल खालाय कतल फायके सब्सक्राइब खालायनो तापक दि हामबाय।